প্রায় 10,000 গ্যাদারিং থাকছে 풍조라고 시내 레풍가 파티 오피서 디브라마타 파티 오피서 생어로 저또 서더르 비시니 아동럭바이 생어로 티니어 풍조로 미팅 가이사 클라데게 이게 미팅이 메인 에젠다인게 하이네 10 तारिखो सिनी लेफुंगा हाई स्कूल ग्राउंड जनसभा गाय पटर मंगना फांगबांगो अरो बुबाग्रा भाई मानजा फैनाय तै जोंबो सिनियाव जत बुजौ नगरनि जत आदंरक मिलि दिनियाव ककजाब लायखा सिनी थानसानि फानखुंगि जोंरो जनसभा पटर खालायनाय हनि तै बरफ जत आमसानि न जत नुखुंनि बरफ न जोंरो भाई गैदरिंग खालायनाय तै सिनी थानसानि फानखुंगलायनि ओंखाय तै अ प्रोग्राम 10 तारिख अ बुबाग्रानि जनसभानि बिसिंथि जों सिनि आमसायाव दुइटा स्टेचु इनोग्रेशन खालायनानै बुबाग्रानि याकपि तै कैसा साथे साथे के ककमा गाहाम खबर सि आनी एमडीसी फान एमडीसी सीडीएफ फान नि बिसिंथि जों जे 15,000 तारिख नाय जों पार्चेस खालामनि आदिनो जों बुबाग्रानि याकपि कयेकजन बागि चेंग्रि नारने तै चेंग्रि नारमन याकलो तै एक सप्ताह बा 2 सप्ताह बिसिङनो जत बिसिओ थाङि जों गैदरिंग पटर खाय तैसा बिसि वाइस के जों ओरिनायनो जों जत नुखुङनो कुनु नुखुं परायाति जेसेबां पार्टी खाय दंखु आलगा बदल खाय दंखु बीजेपी पार्टी खाय दंखु बीजेपी खायखु सीपीएम खायखु कुन पार्टी ना सिगे जों जत तिब्रासानो जों ओरिनाय नुखुं नगनग जों बांलानि नि परिखुंनाय अ मिटिं खायसे गमनो तिनि मिडियान बिसिंदमनो कयने सिनि आमचाइनि सिनो गुजन वाखिनो नि जत बरकनो जत बुबाग्रानो हामजानाय बरकनो जत तिब्रामथा पार्टीनो हामजानाय बरकनो तिब्रासानो हामजानाय बरकनो हामजानाय न जत सिनियर गैदरिंग हाय मानजा खायदि ते बुबाग्रानि मेसेज न जतनो सागबाय थां हाय खोनाबायदिनि अमनो कय दुइटा कोनबागै जोंतिनि नाफुकमानि पगफुं खालायनाय जों आसा जतताय लिडार पग सारिया बरकसा सिनि यार सानो सिनि सारवै सिनि मुंगो जों ताय केम नालिया कारण तनो जरा केसे दुबागै सिनि बसकाङाव 10 तारिखआव जों बाहायके सिनि बुबाग्रानो लाम सबनाय बेताय आ जागावा सिनि खोदों बाजानाय रखम मोनो जों कोनबागै जोंतिनि नाफुकमानि पगफुं खालायनाय जों आसा जतताय लिडार पग सारिया बरकसा सिनि यार सानो सिनि सारवै सिनि मुंगो जों ताय केम नालिया कारण तनो जरा केसे दुबागै सिनि बसकाङाव 10 तारिखआव जों बाहायके सिनि बुबाग्रानो लाम सबनाय बेताय आ जागावा सिनि खोदों बाजानाय रखम मोनो जों